हेलो लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं दिनै मानि सायाव भिडिअ खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय फारि फारि नायलांबाय था। जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव गोदानबा अननानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना गिबियै नुनो मोनो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयाव नुनाय गासिबो टपिकनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दाना लासेनो नाय, जाहाथे नोंथांमोना बुजिनाय बायदि। जुदि बायसान्सआव दानानै नायोबा नोंथांमोना बुजिनाय नङा, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय फारि फारि जोबजासे नायलांबाय था। होखानाय बादि जों गिबिनिखौ रायलायगोन। BTC एबा BTRआव BPF सरकार गैलिया। नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ जोंनि BTC एबा BTRआव दा BPF सरकार गैलिया। बेखौ दा जोंनि आसामनि गभर्नर बिथां जगदीश मुखी बिथाङा जोंनि BTCखौ सालायसिगोन। बियो दा गभर्नरनि रुलाव थांबाय, माने आखायाव थांबाय। गभर्नरा जा अर्डार होयो बेजोंनो जों सोलिनांसिगोन। बिखौ दा गभर्नरा जोंनि BTCखौ सालायसिगोन 6 मान्थनि थाखाय। बिथाङा जोंनि BTCखौ सालायगोन। बिथाङा जोंनि BTCखौ सालायनो थाखाय माखासे एपइन्टमेन्ट खालामदों। बेखौ नोंथांमोना नायनि आं खोन्थानि। बिथाङा गावनि टुइटार पेजआव टुइट खालामनानै बुंदों नै नोंथांमोना जोंनि BTCखौ 6 शेड्युलनि पारा नं 2 नि बायदि बिखौ गभर्नर रुल खालामबाय। बिथाङा दा गावनि गोसो बायदि गावसिनि गभर्नरा जोंनि BTCखौ सालायसिगोन। BTCखौ सालायनो थाखाय बिथांनो राजेश प्रसाद IAS खौ बिथाङा एपइन्टमेन्ट खालामबाय। बिथाङा गासिबो जोंनि BTCनि एडमिनिस्ट्रेटरखौ गासिबो पावार एन्ड फांसनखौ बिथाङा नायजोबसिगोन एबा बिथाङा सालायसिगोन। बेजों लोगोसे सिद्धान्ता सिंह IAS बिथांखौबो माखासे पस्टखौ नायनो थाखाय बिथाङा राजेश प्रसाद बिथांजों एपइन्टमेन्ट खालामफादों। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै ला। नोंथांमोना BTC एबा BTRखौ गभर्नरनि आखायाव थांनायखौ एबा गभर्नरजों रुल खालामजानायखौ माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों? नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मोजां मोनदोंबा मानो मोजां मोनदों, आरो गाज्रि मोनदोंबा मानि थाखाय गाज्रि मोनदों गभर्नर दा जोंनि BTC एबा BTRखौ सालायगोनाव? नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। नोंथांमोना नुदों स्कलारशिप हाबबाय। जाय बिथांमोना 2020आव स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि स्कलारशिपनि फैसाया हाबबाय। जाय बिथांमोनहा आसाम बिल्डिं एन्ड कनस्ट्राक्सन वर्कार वेलफेयार बर्डआव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन एबा बिथांनि बिमा बिफानिया लेबार कार्ड दं एबा वर्कार कनस्ट्राक्सन वर्कार कार्ड दं, बिथांमोननि जाय फरायसाफोरा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि फैसाया गाव एकाउन्टाव हाबबाय। नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि लेबार अफिसारफोरा हैयाखैबा बे स्कलारशिपआ हाबथ'नाय नङा। जाय बियो लेबार अफिसारफोरनि सायावसो थायो। जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनिया लेबार अफिसारफ्रा बेखौ गुवाहाटियाव हरबायबा बे लिस्टखौ नोंथांमोननि एकाउन्टाव फैसा हाबबाय। फर एग्जाम्पल जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, तिनिसुकिया डिस्ट्रिक्ट, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिया हाबबाय। नाथाय चिरां, बङाइगाव बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिया हाबाखै। चिरां आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट लेबार अफिसा एखेखा। जुदि नोंथांमोना सोरनाबाफोर हाबबायबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो लेबार कार्ड एबा कनस्ट्राक्सन वर्कार कार्डआ गैया बिथांमोना बे कार्डखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं नोंथांमोनखौ मोनफ्रोमबो भिडिअआवनो बुंगासिनो दं, जाय बिथांमोना बे कार्डआ गैया बेखौ एप्लाइ खालामनानै ला। बियो स्कलारशिपनि थाखायल' नङा, बेयाव एप्लाइ खालामबा गोबां बेनिफिट दं। आं नोंथांमोननो दाख्लै खोन्थाखादों। जेरै सासे फिसाजोआ जाय बिमा बिफानियाव लेबार कार्ड दं, जाय फिसाजोफोरा हाबा जायोबा 25,000 मोननाय, बेजों लोगोसे मेडिकेल चेकआप खालामनो बोसोराव 5,000 मोनबाय थानाय, बेजों लोगोसे जाय आइजोआ बे कनस्ट्राक्सन वर्काराव एबा लेबार कार्ड दं बिथाङा गथ' जोनोम जायोबा 15,000 मोननाय, बेफोरबायदिनि फेमिलि पेन्सन बायदि बायदि बेनि सिङाव दं। आरो स्कलारशिप हिसाबै जाय जोंनि फरायसाफोरा मास्टार डिग्रि खालामगासिनो दं, जेन'बा आर्ट्सआवनो जा कमार्सआवनो जा जायखिजाया ग्रेजुवेट जानानै मास्टार डिग्रि हाबबाय थानाय बिथांमोननो 20,000 सोना हरो। बे फिक्सखा। आरो जाय बिथांमोना आन्डार ग्रेजुवेट माने BA BSc बायदि बायदि कर्स लागासिनो दं बिथांमोननो 10,000। आरो जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा HS फरायो, HS फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार, बिथांमोननो 7,000। आरो जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा क्लास 1निफ्राय लानानै क्लास 7सिम फरायो बिथांमोननो 2,700 हरो। आरो क्लास 8निफ्राय लानानै क्लास 9 सिमाव 4,500 हरो। बेबायदिनो मोनबाय थायो। जुदि नोंथांमोना दासिमबो नोंथांमोननि बिमा बिफानाव एबा लेबार कार्ड गैयाबा नोंथांमोना बानायनानै ला। आं बिनि
बोरै बानायो आरो अबाहाय बानायो बिनिफ्राय मा बेनिफिट मोनो बिनि सायाव अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा भिडिअनि डिसक्रिपसनाव आं बिनि लिंकखौ होगोन। नोंथांमोना अननानै नाय आरो नोंथांमोना बानायनानै ला, जाहाथे बेफोरनिफ्राय नोंथांमोना बेनिफिट मोननो हायो। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव थांदिनि। नोंथाङा पिएम किसाननि फैसा हाबबाय थायो नामा? नोंथांनि आधार कार्डआ पेन्डिं एबा रेजेक्ट जाबाय नामा? बेखौ बोरैहाय एडिट खालामो एबा आपडेट खालामो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, एसे गोलाव जानो हागौ, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। बियो पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बयबो मिथिखायो। जुदि नोंथांमोना दासिमबो गावनि फैसा हाबनाय हाबि आरो आधार कार्ड स्टेटास पेन्डिं एबा रेजेक्ट जानाय स्टेटासखौ नायाखैबा नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बोरै नायो बिनि लिंकखौ होनाय दंखायो। नोंथांमोना बे लिंकजों थांनानै नायहैनो हागोन। जुदि नोंथांमोना आधार कार्ड फेल जाबाय एबा रेजेक्ट जाबाय, अब्ला नोंथांमोनहा बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै बेयाव नोंथांमोना फार्मार कर्नार नुदों, फार्मार कर्नाराव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुगोन एडिट आधार कार्ड फेलार रेकर्ड, नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोननि मोखाङाव नेटआ स्ल' बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा जाखौ नों एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड होदोंमोन, जाखौ नों एप्लाइ खालामजेननायाव आधार कार्ड होदोंमोन, नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्ड फेल जानाय सिगां एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड होनायखौ होनांगोन। बिनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचार नुदों माने इमेज नुदों, सावगारि नुदों, बेखौ एखे बेयाव टाइप खालामनानै सार्च खालामबानो नोंथांनि डिटेल्स आधार कार्ड एबा नोंथांनि पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन माने फर्मआ अपेन जागोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ एडिट खालामनो हागोन। दानिया जाय बिथांमोना एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड होआखैमोन, बिथांमोना अनलाइन नोंथांमोना नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो हानाय नङा। नोंथाङा जेराव एप्लाइ खालामदों बेयाव थांनानैसो नोंथाङा बेखौ एडिट खालामहैनांगोन। माने नोंथाङा अफलाइन बानायदोंबा अफलाइनाव थांनानै, जुदि नोंथाङा कास्टमार सार्भिस सेन्टाराव बानायदोंबा नोंथाङा कास्टमार सार्भिस सेन्टाराव थांनानै बानायहैनांगोन। बेयाव खुनु अपसन गैया। हारसिं जाय बिथांमोना आधार कार्ड होआखैमोन बिथांमोना गावनि आधार कार्डखौ एडिट खालामनानै लानो एबा आपडेट खालामनानै लानो नोंथांमोना बेयाव अपसन गैया। जुदि फिउचारफ्राव फैबाय बायोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होगोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना बेखौल' मिथिदो, आधार कार्ड आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना गाव जेराव एप्लाइ खालामदों बेयाव थांनानै आधार कार्डखौ आपडेट खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मानि थाखाय नोंथांनि फैसा हाबाखै बेखौबो नोंथांमोना स्टेटास नायनायावनो नुखागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो पिएम किसानखौ अनलाइन एप्लाइ खालामाखै, बिथांमोनहा अफलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइनाव आधार कार्ड नांथारगौ। जुदि आधार कार्ड गैयाबाबो 31 मार्च 2021 सिम नोंथांमोना आधार कार्ड गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो फैसाया हाबबाय थागोन। जुदि नोंथांमोना अनलाइन खालामबा नाथाय दासिमबो आधार कार्डनि अपसना दङ, आधार कार्ड बिबाय थायो नोंथांमोना। बेनिखायनो दा थासारिया मोजां जायोबा गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन अफलाइन आधार कार्ड नाङियाव। थ' जों दानिया नेक्स्ट आपडेटनि सायाव थांदिनि। जोंनि गोबां फरायसाफोरानो HSLC रिजाल्ट आरो HS रिजाल्टखौ माला होगोन होननानै कमेन्ट सेक्सनाव सोंहरनायलाय आं बे भिडिअआव बे HS आरो HSLCनि रिजाल्टनि सोमोन्दै एसे बुंनो सानबाय। जाय बिथांमोना HSLC माने मेट्रिक एग्जाम होदों, बिथांमोननि एग्जाम एन्सार स्क्रिप्टखौ नायजोबखांबाय। बिथांमोननि रिजाल्टआ मे नङाबा जुनावनो होसिगोन। जुदि लकडाउना खुलियोबा नोंथांमोना रिजाल्टखौ मे मासावनो नुगोन। बेखौ मैया जोंनि सेबानि बिथां चेयारमेना होनानै प्रेस कनफारेन्सआव बुंदों। बिथाङा बुंदों HSLCनि माने मेट्रिकनि एन्सार स्क्रिप्टखौ गासिखौबो दानखांजोब्बायनो। माखासे अनलाइननि खामानि दंबावो, डाटा एन्ट्रि बेफोरबायदि खालामनाय। जुदि लकडाउना थाब जोबोबा माने लकडाउना बोखारोबा नोंथांमोना मे मासावनो मोनगोन होननानै बुंदों। आरो जुदि लकडाउना बेबायदिनो थाबाय थायोबा नोंथांमोना नोंथांमोननि रिजाल्टखौ जुननि सेकेन्ड उइकआवसो मोनगोन होननानै बुंनाय जादों। बियो नोंथांमोननि रिजाल्टआ डिपेन्स खालामगोन लकडाउननि सायाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोना HS रिजाल्ट होदों बिथांमोननि थाखाय जेबो खौरां गैया। दासिमबो माब्ला होगोन, एन्सार स्क्रिप्टखौ दानखांगोन ना दानखाङाखै बिनि सोमोन्दै जेबो खौरां गैथ'वा। जुदि नोंथांमोना बिनि सोमोन्दै मोनथियोबा एबा फिक्स डेट होयोबा नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों खोन्थाखागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। दानिया जाय बिथांमोना रिपर्टार एबा
जार्नालिस्ट बिथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 50 लाख इन्सुरेन्स होनाय जागोन। बेनो दिनैनि आपडेटआ। नोंथांमोना जुदि माबाफोर बुजायाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहर आरो नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोनांबा जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो नोंथांमोना हायोबा शेयार खालामना हो। दिनै भिडिअसिम थेंक इउ। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ बयखौबो लोगो मोनगोन।